खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेट चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय भारतनि सासे सान्थ्रिनि जिउ खहा। पाकिस्ताना कर'ना खैफोदनि समावबो गावनि आखल आखुखौ दासिमबो सोलायाखै। गोजाम आखु बादिनो पाकिस्ताना भारतखौ फिन एदावहरो। भारतनि जवानफोरा LOCआव डिउटि खालामनाय समाव पाकिस्ताननि सान्थ्रिफोरा सेज फायार खालामो आरो बे सेज फायार खालामनायाव भारतनि सासे सान्थ्रिनि मुंख्लं जायो। बे थैनाय जवाननि मुंखौ रहिन कुमार होनना सिनायथिनाय जादों। बिथांनि रुंसारि जानायखौ लानानै सासे आर्मिनि मावथिआ गोथौ दुखु मोननाय फोरमायो आरो बुङो दि हादरनि थाखाय गावखौ बोलि होनायनि थाखाय हादरा बिथांखौ अरायसम गोसोआव लाखिबाय थागोन। नैथियाव दङ आसाम सरकारा फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ सेप्तेम्बर दानाव खुलिफिननायनि थांखि लादों। आसाम सरकारा फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ फैगौ सेप्तेम्बर दाननि 1 खालारनिफ्राय खुलिफिननायनि थांखि लादों। रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीआव खुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव मोगा-मोगि जानानै बुङो दि जों फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ फैगौ सेप्तेम्बर दाननि 1 खालारनिफ्राय खुलिनो थांखि लादों, नाथाय बेनि जोबथा थांखिखौ मिरु सरकारा लागोन। बबेखानि बेबो रोखा जायो दि 1 थाखोनिफ्राय 4 थाखोसिम आबुङै बन्द थागोन। थामथियाव दङ भारतआव 3 निफ्राय 15 आगस्तनि गेजेराव उदखारिफ्रा गाग्लोबनायनि खैसार सादों। पाकिस्तान सान्थ्रिनि स्पेसियेल सार्भिस ग्रुपनि गेजेरजों ट्रेनिं मोननाय उदखारि हानजाया आथिखालाव भारतनि माखासे बाहागोआव गाग्लोबनो खैसार सादों। उदखारिफोरा भारतनि उदांस्रि सान 15 आगस्टआवबो गाग्लोबनायनि खैसार सादों। संगालि एजेन्सिनि गेजेरजों बोसोन होनायखौ मोननायनि उनाव जम्मु काश्मीराव रैखाथिखौ गोख्रों खालामनाय जादों। ब्रैथियाव दङ बाक्सा जिल्लानि बिनोद स्वर्गियारिनि देहायाव कर'ना पजिटिभ। कर'ना भाइरासनि पजिटिभ केसेस मोननाया BTC ओनसोलावबो सानफा एफा बांबोगासिनो। थिग बेबादिनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कलिहागुरि गामिनि थागिबि 22 बोसोर बैसोनि बिनोद स्वर्गियारिनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। मिथिनाय बादिब्ला बिथां बिनोद स्वर्गियारिया कलकातानिफ्राय फैना बरमा क्वारेन्टाइन सेन्टाराव 7 सान थानानै कलिहागुरि गामिनि क्वारेन्टाइन सेन्टाराव दंमोन आरो बिथांखौ मैया आनजाद नायनायाव बिथांनि रिजाल्टआ पजिटिभ फैयो। बिथांनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय लोगो लोगोनो बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बाथियाव दङ फावखुंग्रि कंगना रानावतनि थाग्रा न'नि खाथियाव गुलि गावनायनि सोदोब खोनायो। सुशांत सिंह राजपुतआ थैनायनि उननिफ्रायनो बलिउड सावथुन मुलुगाव दोंहाव बारगासिनो। रिपर्टनि बादिब्ला साहसि फावखुंग्रि कंगना रानावतनि आंगो गामि मानालीयाव थानाय न'नि खाथियाव गुलि गावनायनि सोदोब खोनायो। कंगना रानावतआ फोरमायनाय बादिब्ला हरनि 10:30 समाव उन्दुबाय थानाय समाव गुलि गावनायनि सोदोब खोनायो। बेनि उनाव कंगनाया थाबैनो सिकिउरिटि गार्डनो खौरां हरो आरो दायो बिथांनि सिकिउरिटिनि थाखाय पुलिस फोर्स दैथायहरबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फावखुंग्रि कंगना रानावतआ सुशांत सिंह थैनायनि जाथायाव सिगांबोनानै बलिउडनि माखासे गोजौ थाखोनि सुबुंफोरनि गाज्रि आखुखौ सोराङाव लाबोदोंमोन। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।